This time is harvesting time for the crops. जोंनि आबादफोरखौ फसलफोरखौ बोखांनायनि सम बे समा आंबो नै जोबोद बेस्थ अब्लाबो नोंथांमोनजों लायरायाबा थानो हाया नोंथांमोनजों रायजो राजाफोरजों आंनि फेमिलि जिबि ब्लग नोंथांमोनजों लायरायनो गोसो जायो स' दिनै मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ दिपेन बर' बिथाङा दिल्लीनिफ्राय हाग्रामा महिलारी सारखौ बुंदों जे बिथांमोना बिथांजों सावरायगोन बिथाङाबो सासे बिटिआरनि सागानगिरि सावरायनायखौ जों आराम्भ खालामसिगोन हाग्रामा महिलारी सारजों बे खोथाखौ बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो मोनसे खोथाखौ बुंगोन सावरायनायाव रावहाबो अबजेक्शन गैया मोजां उन्नति लांनायाव नाथाय एभ्रि टाइम बिथांमोना इउपिपिएलखौ मदद होबोदों होबाय थालांगोन जों बेखौ नुहुरो नाथाय निउट्रेल आफाद हिसाबै मालाबा समाव बिपिएफखौबो एसे बुंनांगौ इउपिपिएलखौबो बुंनांगौमोन नाथाय बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ बुङा बिपिएफ दोलोखौल' बुंबाय थायो आरो मदद होनो गोसो जादोंबा बिपिएफ दोलोखौबो बबेबा बिथिङाव राजखान्थियारि बिथिङाव नङा मदद होनो हायो इउपिपिएल दोलोखौबो राजखान्थियारि बिथिङाव नङा बबेबा बिथिङाव मदद होनो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिपेन बर' दैदेननाय एबसुआ दिनै इउपिपिएल दोलोखौ मदद होबाय थायो बिपिएफखौ होआ आरो बिथांमोना इउपिपिएल दोलोनि राजखान्थियारि माखासे जेंना जेंगोना माखासे पलिटिकेल ग्राउन्डआव ओंखारफाबावोसो बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा जाहोना मा बिनि खारना मा आन्दोआव मा दं राजखान्थियारि लाबालाब दं नामा आरो मोनफ्रोमबो एबसुनि मिटिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएल दोलोखौ हांख्रायनानै लाबोयो गावसिनि मिटिङाव इउपिपिएल दोलोनि नेताफ्रा प्रमद बर' बिथाङा राजखान्थियारि दोलोनि नेता नङा नामा बिथांमोना राजखान्थि नङा नामा राजखान्थिखौ नोंथांमोना लेंहरोब्ला बिपिएफ दोलोनि राजखान्थियारि नेताफोरखौ मानो लेंहरनो हाया ना बिपिएफ दोलोआल' राजखान्थि इउपिपिएल दोलोआ राजखान्थि नङा नामा गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै रायजो खुंग्राखाय इउपिपिएल दोलोआ राजखान्थि नङा नामा इउपिपिएल दोलोखौ लेंहरनो हायोबा बिपिएफखौ मानो लेंहरा मोननैबो राजखान्थियारि दोलो मोनसेखौ लेंहरोबा मोनसेखौ लेंहरनांगोन लेंहराबा लेंहरा टटेलि बन्द इउपिपिएलखौ लेंहरो बिपिएफनि नेताफोरखौ लेंहरा मा जाखो बे एबसुनि मिटिङाव दा बेबायदि फारागथिखौ रायजो राजाफ्रा बुजिखाङो आं बुंनांलाया अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव एरखां एरखां आं माखासे खोथाखौ लाबोबाय दैखोबोबाय पइन्ट टु बि नटेड होननाय बादि रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर लोगोसे इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय आरोबाव गय सागान होदों हाग्रामा महिलारी बिथाङा बुङाखै जानो हागौ नाथाय बिपिएफ दोलोनि माखासे नेताफ्रा बुंदोंमोन उमुक जोंहा मोननांगौ दं निरिम्स सेन्ट्रेल इउनिभार्सिटि रेलवे कच फेक्टरि माखासे इनफ्रास्ट्राक्चार माखासे सुपारस्ट्राक्चार बेफोर खामानिया सुक्ति खालामखांनायनि उनाव 5 बोसोरावबो नुनो मोनाखै जेब्ला प्रमद बर' बिथाङा सासन खालामबाय थादोंमोन अब्ला बिथांमोना बुंदोंमोन बिपिएफ दोलोनि नेताफ्रा दा बेवहाय एबसुआ गसंथेदों बिसोर गावसोरसो बेगदार गल सोनायनि सिगां बेगदार थाया होमबा जोबथाग्रा बेबादि खामानि मावदों बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएल दोलोखौसो बिटिआर गभर्नमेन्टखौसो बुंहरदों नांहैदों एबसुनाव दा एबसुखौथ' बुंनाय जायाखै दिनै बेवहायनो बिराद काउन्टार होलायनाय जादों बाथ्रा दान्थेलायनाय जादों दा बे बिपिएफनि बुंनाय खोथायानो रज'नानै दिनै एबसुआ पालन खालामजानांगौनि थाखाय आखरे जाफुंसारनांगौनि थाखाय आन्दलन खालामफैफिनबाय बेखौ रायजो राजाफ्रा बुजिया नामा सोरना सैथो जाबादि एबसुआ इउपिपिएलनि जानानै खोथा बुंबाय बिपिएफनि बिरुद्दि जानानै खोथा बुंबाय बेखौखि हाग्रामा महिलारी सारा मालाय गोसोआव गैया जायो आरो इलेक्सन केम्पेइनाव मा बुङा मा बुङामोन दा जुदि नोंथांमोना निउट्रेल मोनबा नोंथांमोननि खावलायनायखौ हाग्रामा महिलारी सारा माबा मोनसे डिसिसन लानायनि गेजेरजों माबा मोनसे आवगायगौमोन बेखायनो लिडार फारसाइटेड जानांगौ उनखा सिगांखा सानखा अखा माखासे खामानिफोरखौ एडप्ट खालामनानै लानो हानाय जानांगौ जानला मोनला आवगायलाङोबा गोफा गोखै गोखा मोनजालांजोबो ओंखायनो सानखा हरनांगौ एबसुनि खामानि मावनायाव रावहाबो अबजेक्शन गैया नाथाय हाग्रामा महिलारी सारा बिटिसिनि सासे चिफ जानानै नों बुंबानो जे मावजोबनांगौ बे नङा बिथाङाबो साननो हानाय केपासिटि मावनो हानाय केपासिटि टु डु वार्क दङ बिथाङाबो साननानै
डिसिसन लानानै खामानिखौ मावलांगोन बेखौ बांद्राय अर्डार होलाबाय थानाय थिनलाबाय थानायजों जाया बिथाङाबो गाव केपासिटिजों मावलांगोन मा सानो रायजो राजाफोर कमिउनिटिनि गेजेरजों जोबोद फोरमायहर थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ